Good morning. गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आंनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि लागै आं नोंथांमोननो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। इन्डिया आरो नेदारलेन्डनि गेजेराव T20 वर्ल्ड काप गेलेनाय बादायलायनाय जायो आरो बे गेलेनायाव इन्डियाया गिबियाव बेटिं खालामनानै 20 अभार्सआव 179 रान्स बुनो हायो आरो बेयाव विराट कोहलिया 60 रान्स बुनो हायो आरो रोहित शर्माया 53 रान्स बुनो हायो आरो बिथां सूर्य कुमारआ बिथाङा 51 रान्स बुनो हायो। मैयानि गेलेनायाव इन्डियाया गासै 3 हाफ सेन्चुरि खालामनो हायो आरो उनाव नेदारलेन्डआ 20 अभार्सआव बेटिं खालामनानै 123 रान्सल' खालामनो हायो आरो मैयानि खेलाव इन्डियाया 56 रानजों देरहानो हायो। दिल्लीयाव डेंगु बेरामा गोबांनिफ्राय गोबांसिन जालांगासिनो दङ होननानै डक्टरफोरा बुंदों आरो डक्टरफोरा बुंनाय बायदिब्ला बेरामिफोरनि लिभारा डिसफांसन जादों होननानै बुंदों आरो बे दानाव गासै 900सो केसेसफोर मोननाय जादों होननानै रादाब मोननाय जादों। आसाम फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा निपम ग'स्वामीआ मैया फुंनि 9 रिंगायाव जिउ गोमाबाय आरो बिथाङा 80 इयार्स जाबायमोन। मिथिनाय बादिब्ला बिथाङा हार्टनि प्रब्लेम दङमोन आरो थांनाय 24 अक्ट'बरनिफ्रायनो ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङमोन होनना मिथिनाय जादों आरो बिथांनि थैनायखौ आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा आरो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननायखौ फोरमायो। मैया फुङाव आसाम जराबादआव आसाम पुलिसआ 15 crore 2,500 केजि गान्जा हमनो हायो आरो बे गान्जाखौ मणिपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे ट्राकआव सोनानै लांबाय थादोंमोन होननानै मिथिनाय जादों आरो बेयाव लोब्बा थानाय सानै सुबुं अशोक कुमार आरो जितेन्द्र कुमार बिथां सानैखौ एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै बुंदों आरो बिथांमोना हारियाना उत्तराखन्डनिमोन। आमेरिकायाव वर्ल्डनि फास्टेस्ट जुथा बानायबाय होननानै रादाब मोननाय जादों आरो बे जुथाया घन्टासेयाव 11 किल'मिटार बेरायनो हागोन होननानै मिथिनाय जादों। मुम्बाइआव सासे 46 इयार्सनि सुबुङा सासे 70 डेज जानाय सासे गथ'खौ किडनेप खालामदों होननानै मिथिनाय जादों आरो बे गथ'आ गावनि बिमाजों उन्दुबाय थानायावनो बेखौ किडनेप खालामदों होननानै मिथिनाय जादों आरो टिभिनि गेजेरजों पुलिसआ बिथांखौ हमनो हाबाय होननानै रादाब मोननाय जादों। दिल्लीयाव सासे आइजोआ रिक्सायाव थांबाय थानाय समावनो बाइकजों फैनानै सिखावआ बिनि बेगखौ सिख'नायाव आइजोआ रिक्सानिफ्राय गोग्लैनानै जिउ गोमानाङो। आसाम सामागुरियाव सासे आइजोखौ रेप खालामनानै बुथारनानै दोननाय मोननाय जादों आरो बे आइजोहा 2 गथ' दंमोन। गामिनि सुबुंफोरा बुंनाय बादिब्ला बे खामानिखौ मृदुल बरा होननाय सुबुङानो खालामदों होननानै मिथिनाय जादों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि पानेरियावबो सासे 40 बोसोर आइजोनि गोथै देहा मोननाय जादों। बिथांनि मुङा बालुमणि कलितामोन। बिथांखौ सोर बेबायदि बुथारनानै दोनदों बेखौ दासिमहालागै मिथिनाय जायाखै आरो दायनिगिरिखौ नागिरगासिनो दङ। मैया फुंबिलि समाव उत्तर प्रदेशआव प्रयागराज डिस्ट्रिक्टआव गंसे गारिया वालआव सौदावनानै एक्सिडेन्ट जायो आरो बे एक्सिडेन्ट जानायाव गासै 7 सुबुङा जिउ गोमायो आरो 7 जोखोम जायो। थैनाय सुबुंनि मुङा रेखा देवी, बिथाङा 45 बोसोरमोन आरो कृष्णा देवी, बिथाङा 70 इयार्समोन, सबिता, बिथाङा 36 इयार्समोन, रेखा, बिथाङा 32 इयार्समोन आरो अजास, बिथाङा 2 इयार्समोन। सानसेनि सिगां थाइलेन्डआव सासे 19 इयार्सनि सेंग्राया 56 इयार्सनि आइजोखौ एंगेज खालामो।
खोनानो मोननाय बायदिब्ला बे सेंग्राया बे आइजोनि न'आव 8 इयार्सनिफ्रायनो थायोमोन आरो बे आइजोहा गासै 3 फिसाफोर दंखायो। कर्नाटकआव मैला दै लोंनानै सासे 70 इयार्सनि सुबुङा जिउ गोमानाङो आरो 94 सुबुंफोरा हस्पिटालाइज जानाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 94 सुबुंनि गेजेराव गासै 20 गथ'फोर होनना मिथिनाय जादों। मध्य प्रदेशआव सासे 19 इयार्सनि हिनजावसाया दिवालीनि समाव बमखौ टिफिन बक्स सिङाव सोनानै गुबुनै गावगोन होननानै गावनायाव टिफिन बक्सआ बायख्लाबजोबनानै बेनियाव नांनानै बिथाङा जिउ गोमानाङो होननानै मिथिनाय जादों। बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि साख्रिनि बागै फोरमायदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बहुत क्राइटेरिया नर्म्सবিলাক মহাবিদ্যালয়বিলাকে ফুলফিল কৰা নাই। তো সেইকাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া, শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়া, বিটিআৰ চৰকাৰ, নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, বড়ো সাহিত্য সভাৰ মাজত আলোচনা চলি আছে। তাত কিবা এটা ফৰ্মুলা ওলোৱাৰ কাৰণে আৰু অতি শীঘ্ৰে এইটো হৈ যাব বুলি মই আশা কৰিছোঁ। আমাৰ বহুতখিনি নিযুক্তি আছে। নিযুক্তি আমি যিবিলাক আগৰ চৰকাৰে নিয়ম নীতিৰ মাজেৰে যিবিলাক এপইণ্টমেণ্ট দিছিলে, সেই কেইজনমান মানুহ আছে, এইটো আমি ৰেগুলাৰ কৰিম। কিন্তু নিয়ম নীতিৰ মাজেৰে যিখিনি দিয়া নাই, সেইটো আমি ৰেগুলাৰ কৰিব নোৱাৰিম। আৰু যিখিনি ভেকেণ্ট পষ্ট আমাৰ আছে, অতি শীঘ্ৰে 6টা ডিপাৰ্টমেণ্টৰ এডভাৰ্টাইজ হৈ যাব আৰু বাকীখিনি ডিপাৰ্টমেণ্টৰো অহা মেক্সিমাম জানুৱাৰীৰ ভিতৰত গোটেই এডভাৰ্টাইজ হৈ যাব। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयारबो खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।